ओइ आदा नों मा मावनो नों खानाय हिनजाव बायथारलै आदा नों दासो 16 बोसोरनि सिख्ला जाफुंदों नामा आदा ओइ आदा नों मा मावनो नों खानाय हिनजाव बायथारलै आं बड'लेण्डआव बेबायदिनो थानो लुगैदों बयखौबो देरहाजानो लुगैदों आच्छा आंनि गोसोआ बेबायदिनो सानस्रि दङ थारमाने आं जेरैखि खामायनानै जाया नोंथांमोना उनावहाय खबर मोनगोन आरो ना जेबो दिगदार गैया जेरावखि थाया मानो आं बेखौ खामायनानै जाहोगोन नोंथांमोनाल' देरहा बास आंनि बुंनांगौ बेल' आरोना थ' हेल' गाइस जोंहा नै जोंजाय आबौ दंबावो आबौनाव आं मोननैसो खोथा सोंबावनि आबौआ मा बुङो डिमापुराव माबायदि खामायनाय माबायो आबौआ दा फंनैसो बाथ्रा बुंनानै होदो जे डिमापुराव माबायदि खामानि जायो माबायदि मा खालामो आरोना दे बुंदो दे आबौआ थाखा फैसाथ' डिमापुराव मोना नङा मोनो जेरावखि खामानि मोनो आरो थां माव फै माने फैसाखौ न'खर न'खर होयो आरो ना नागाफ्राबो अनेकथा मानसियाबो बिदिनो न'खर न'खर होयो माइनास सिस्टेम जा हिसाब जा गासिबो होजोबो आरो ना नङा होनबा दा बेनो आइ आफा रायजो राजा बेनो धन्यबाद ना आबौनि थाखाय जे आबौआ बिराद मोजां माबाखौ होनबा सिनायथि होबाय बेनि थाखाय आं धन्यबाद जासिबाय मा जाखो ओमफ्राय मा बुङो नोङो मा बुंनो रायजोफोर जाय जाय बेनि भिउआर्सफोर बेनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनांगौ जाबाय लाइक आरो साबसक्राइब खालामनांगौ चेनेलनि नामा मा नाम चेनेलनि नामखौ आं बारा मिथिया आं माने दाख्लै बावैसो नायदों नालाय बे चेनेलनि नामखौ नायनानै साबसक्राइब खालामनांगौ जाबाय नों मा मावो ओमफ्राय नों मा मावो मा खालामनो आंलाय बिदिनो हाजिरा मावलाबायसो भिडिअ बै माबायाव थुनांगोन मानसि खर'आव पिक्साराव थुनांगोन बबे जायगाखौ मोजां नांगौ बबे जायगाखौ मोजां नांगौ नोंनो आइया नोंखौसो बुंदां थुनानैसो होनांगौ गावनो बबे जायगायाव मोजां इउटुबाराबो इउटुबारसो अपारेटरानो बिदिबालाय आंनो मा होनबावसो बेखौ दानफिनदो इउटुबारानो बिदि फारौखौ मा दाम फानोलाय फारौखौ आंबो जानो लुबैदोंमोनलै एसे गरम ना फारौआ आं बेखौ बुंनाया ना दिनै फारौ फानो गाबोन दाउ फानो समफोर आं माबा मोनसे बस्था फानगोन माबा फानगोन ना आबो संख्रि बानलुखौथ' जानांगोन ना बिजनेस आरो मोनसे संख्रि बानलुआथ' जानांगोन ना आबो फिनांगोन ओइ नों मा मावोलै ओमफ्राय ओइ आंथ' बेखार माबायदि बेखार नोंलाय ओरैनो लोङै एकदम गामि गामि बेराय आङो ओमफ्राय हाबा जानो थाखाय नोङो आं हाबा जाबाय आं हाबा जाबाय ओमफ्राय माबोरै बेखार जाखो नोङो मानि थाखाय बेखार जाखो मानि थाखाय बेखार जाखो आं निजेनो मिथिलां लोंना बेखार होनदो ओइ आदा नों मा मावनो नों खानाय हिनजाव बायथारलै आदा नों दासो 16 बोसोरनि सिख्ला जाफुंदों नामा आदा आं बड'लेण्डआव बेबायदिनो थानो लुगैदों बयखौबो देरहाजानो लुगैदों आच्छा आंनि गोसोआ बेबायदिनो सानस्रि दङ थारमाने आं जेरैखि खामायनानै जाया नोंथांमोना उनावहाय खबर मोनगोन आरो ना जेबो दिगदार गैया जेरावखि थाया मानो आं बेखौ खामायनानै जाहोगोन नोंथांमोनाल' देरहा बास आंनि बुंनांगौ बेल' आरोना नोंलाय मा बुंसानो नोङो बुंबाय दाना जुमाय लोंना बेदर जानांगौ गुमैया मा बुंगोन साइड ड्राइभारसोलै आंथ' जौ लोंबाय हाजिरा मावनानै जायो बेनो आं जेबो रोङा थ' हेल' गाइस जोंहा नै जोंजाय आबौ दंबावो आबौनाव आं मोननैसो खोथा सोंबावनि आबौआ मा बुङो डिमापुराव माबायदि खामायनाय माबायो आबौआ दा फंनैसो बाथ्रा बुंनानै होदो जे डिमापुराव माबायदि खामानि जायो माबायदि मा खालामो आरोना दे बुंदो दे आबौआ थाखा फैसाथ' डिमापुराव मोना नङा मोनो जेरावखि खामानि मोनो आरो थां माव फै माने फैसाखौ न'खर न'खर होयो आरो ना नागाफ्राबो अनेकथा मानसियाबो बिदिनो न'खर न'खर होयो माइनास सिस्टेम जा हिसाब जा गासिबो होजोबो आरो ना नङा होनबा दा बेनो आइ आफा रायजो राजा बेनो धन्यबाद ना आबौनि थाखाय जे आबौआ बिराद मोजां माबाखौ होनबा सिनायथि होबाय बेनि थाखाय आं धन्यबाद जासिबाय